गिबियावनो जोङो बिश्वनाथ जिल्ला XBLTनि जानानै नोंथांमोननि चेनेलनि नायगिरि गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दा खोथाया ओरैबायदि, जोङो थांनाय अक्ट'बर 21 अक्ट'खालि जोङो गोदान आफाद दानायनि सोमोन्दै XBLTखौ सिफायनानै गोदान आफाद दादों होननानै खोनानानै बिनि सायाव जों मोनसे बाइट होदोंमोन। दा बेहा बिनि उन जाथाय हिसाबै बिथांमोनहा 22 अक्ट'बरखालि फिनजाथाय होनायनि सायाव जोङो दिनैहाय बिदान्थे हिसाबै जों दिनैहाय बे प्रग्रामखौ लानाय जादों। मानोना जों बिथांमोननि बाइटनिफ्राय खोनानो मोनबाय जे जोंखौ जेनेबा दानि जि कमिटि एक्जिस्टिं कमिटि, बे कमिटिखौ बिथांमोना आउटगयिं कमिटि बा निष्क्रिय कमिटि होननानै फोसावनाय जादों। बेथ' ध्रुब सैथ' नङा, एकदम फल्स बिसोरो मेसेज होदों रायजो राजाफोरनि सिगाङाव। जोङो दिनैसिम 7 बोसोराव आगान सुरबाय, आं बिथांमोननोबो फोरमायखादों आरो गुथै रायजो राजानोबो फोरमायदों। जोंनि सानैनि पेरियडआ दिनैसिमहालागै 7 बोसोराव आगान सुरबाय। जोङो थांनाय 12/7/2018 मायथाइयाव जोङो बे कमिटिखौ एप्रभ खालामना लायदों। बै समनि जोंनि अल आसाम XBLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बाइटनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ ओरैबायदि बुंदों जे बे कमिटिया निष्क्रिय जानाय कमिटि, बिसोरो जेबो खामानियाव गैया। दा जोंखौ गावसिनि गोदान कमिटि थानानैसो खामानि मावनो हांख्रायनायखौ जों नुनो मोनदों। बेयो जोबोर लासिं सिंनि बाथ्रा। थारमाने बिथांमोननि बुंनाय खोथाया ओरैबायदि जादों, मोसा थैयालासिनो बिगुर खुनो नागिरनाय बाथ्राखौ जोङो हमदांनो हादों आरो। दा जोङो नैबाव जोंहा गोदोनि मोनसे एप्रभ लाखानाय दङ। जोङो 2018 मायथाइनि 12/7 अक्ट'खालि जोङो मोनसे रेजलिउसन लादों गोदान आफाद दानायनि, गोजाम आफादखौ सिफायनानै। ओमफ्राय जोङो बे रेजलिउसनखौ लानानै जोङो बै समनि जोंनि अल आसाम XBLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मुस्लिम बिथां जन मोसाहारि सारनि दैदेननायाव बिनि प्रेसिडेन्टशिपआव जोङो नैबे एप्रभखौ लाना फैनाय जायो। बेसेबाङाव 9/8/2018 मायथाइयाव जोङो जोंनि बे कमिटिखौ एप्रभ लानानै फैनाय जायो। दिनै बिथांमोनहा बे गोदान आफाद दानानै ओरैबायदि रायजोफोरनि गेजेराव बानसावदों। दा बिथांमोनहा मालानि दिनाव सोरखौ लानानै कमिटि दाखो बे आरो बे गोजाम कमिटिखौ माला सिफायखो, बिनि प्रमानखौ बिथांमोना होनो हानांगोन। खारन जों दिनै नुदों बिथांमोना जाय बेक्तिफोरखौ बा जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ लाफादों, थारमाने जोंनि सायाव फल्स एलिगेसन लांनानै बिथांमोननि गोसोखौ बोनाय नोजोरजों थारमाने गावसिनि बाहाया खालामनानै जोंनि गोजाम आफादनि सायाव बिसोरो एलिगेसन लाबोदों। आरो बिथांमोना बुंदों जे बे निष्क्रिय कमिटिया खैथामान गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल फैनाय समावसो मैया दाख्लैनि पलिटिकेल केम्पेइनाव सुबिदा लानो थाखाय बिसोरो गुरब्ला नुजानानै पलिटिकेल केम्पेइन खालामदों होननानै बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बानसावदों। बेथ' एकदम असैथो, नंखाय बाथ्रा। जोङो बिथांमोनजों देहे केहे नांनानै गाव सभानिफ्राय दानानै ओजोंनिफ्राय जेब्लानोखि अबजारभार फैयो, बिजिर' सारमोन आरो गोबां फैदोंमोन, बिथांमोनजों थाफानानै जोङो पलिटिकेलनि गामि सुब्बा दानाय, ब्लक कमिटि माबा दानाय, प्राइमारि दानाय, बेफोराव जों जथेस्थ' जोङो खस्थ' खालामदों। आरो बिनि बिदिन्थिखौ जोंना दानि केन्डिडेट, देरहासार जानाय केन्डिडेट जोंहा प्रेस मोसाहारि साराबो जथेस्थ' एभिडेन्स दङ, बिथांनि आइप्रुफ दङ। जों बिथांजोंनो थाफानानै देहे केहे मावदों। दिनै बिथांमोनहा बुंदों सोरनिबा पलिटिकेलि षड़यन्त्रनि थाखाय, लाबालाबनि थाखाय खामानि मावनो थाखाय बे षड़यन्त्रखौ लाबोदों होननानै। जों रावनिबो सायाव जोङो पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बेबायदि खामानि मावाखै। जों सोरखौबा दिनैसिम प्रजेक्टबो खालामाखै। नोङो MCLA जा, नों माबा जा, नोङो बायदि बायदि चेयारमेन जा होनानै जोंनि बे दानि बडिनि जोंनि प्रेजेन्सनि बे कमिटिया रावनिबो जोङो बाहाया जानानै बेबायदि हेफाजाब होआखै। आरो बिथांमोननि जि जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों बे एकदम मिसा। बिथांमोना जाय बिथांमोना बुंदों बिथांमोनखौ जों बे केम्पेइनावबो द्लाम लिंदोंमोन, नाथाय सम होनो हायाखै बिथांमोना। दिनै बिथांमोनहा उल्था जोंनि सायावसो एलिगेसन लाबोनो नागिरदों। बिथांमोना माबा उल्था जोंखौसो गावसोरजों थानानै खामानि मावनो हांख्रायबोदों। बे बोरै जाथाव बियो? बेथ' जाथावना नङा। दिनै रायजो राजाफ्रा मिथिगौ जोंनि कमिटिया बायदोंना बायाखै। मेल मिथिङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव XBLTनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमाखौ सिनाखि होनानै मेल मिथिं खुंबोनायखौ जों लोगो मोन्दों। स्वयं जोंनो दंफायो, दुखु सुखुआव जोङो बाहागो लाबोदों। गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बे जिल्लानि XBLTआ BPF दोलोखौ फोथांनांगौ होननानै जोबोद खस्थ'नि गेजेरजों नेरा नेफेरा दिनैसिम नांगासिनो दङ। दिनैहाय खस्थ'नि गेजेरजों
जों दिनै माबा मोनसे मोननायनि सुबिदायाव फैबाय बेखौ जोङो बयबो ज' जाजाय लोगो नांनानैसो खामानिखौ रायजो राजानि थाखाय उन्नयननि मावना होफैनो नाजानांगौमोन दिनै हयथ' बिथांमोना माबा मोनसे गावसोरनि लाबा लाबनि माबा मोनसे थफ्ला नुदों जानो हागौ जायनि जाहोनाव बिसोर गोसो गैयालासिनो सानै साथाम मानसिफोरखौ दाब्रबनानै गोदान कमिटि दानाय देखायनानै सोरखौबा हयथ' बिथांमोनासो प्रजेक्ट खालामनो साननायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोनहा मा खालामदों गेजेराव बुंनो थाङोबा बिथांमोना इउपिएलखौ सापर्ट होदों 12 जुनाव जेब्लानोखि बेहाय मुंख्लं सानाव अनसुंथाइ रानदोंमोन मुंख्लंफोरनि नामाव बिथांमोनाथ' खैजन मानसिनो मोनखानाय मानसिफोरनोबो फैसा दिहुनना होबावदों बेखौ बुंनो थाङोबाथ' इउपिएलनिफ्राय थाखा जानायसो जादों बिसोरो दा नै दुर्जनानो मोन्दों बेयावथ' गोदो मोनखांबाय समेस मोन्दों भबेन मोन्दों निक्लुसमोन मोन्दों बेफोरखौथ' जों जेबो इलिगेसन बेफोरखौथ' जोङो जेबोखौनो लाबोआखैमोन दे गैया होनना मोनथों दिनै बिथांमोनासो जोंखौ माबा उल्था दाय जाबसिननाय खोथा बुंदों मा बुंदों बे समेस बिथाङा मा आयनानि न'आव थानानै सोरनिबा आयनाखौ खुख्रिनाय मा बुंनाय जादों बिनि अर्थ'आ जाहैबाय बे बुंनो नागिरदोंमोन खोमा गावसोरनो दायनिगिरि आरो मालिकखौसो दाय साजायनो थांदों होननाय दायआथ' बिथांमोना अलरेडि मावखाबाय बिबान दानायाव सोरनिबाफोर खैसार दं होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा आरो नोंथांमोननि गोजाम आफादा दाजेननायनिफ्राय दिनैसिम जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंबावदों बेनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन दाजेननायनिफ्राय दिनैसिम जेबो खामानि मावनो हायाखै होननाय जोंहा मावनांगौ जोंहा बे 5 बोसोराथ' सरकारानो गैखाया जिहेतु जोंहा हाग्रामा ओनसोलनि सायावसो निर्भर खालामो दा हाग्रामा ओनसोलानो गैया नालाय जोंहा खैथामान मावनांगौ खामानिखौबो जोङो सुबिदा मोनाखै दा नै दिनैहाय देरहाबाय गोदान सरकार फैबाय हयथ' जोंबो थांनानै थानायजों लोगोसे रायजो राजानिबो माबा मोनसे सुबिदा मावना होनो हागोन नामा जों बेखौसो लुगैनानै दङ नाथाय बिथांमोननि आखुथाया एसे बेलेग नोजोरजों थांदों जों बेखौ मिथिगौ जाय बिथांमोनहा गोदान कमिटि दादों बिथांमोनहा गोजाम आफादजों मा लांख'निफ्रायनो एरा स्टाइलनि बिसोरो खामानि मावबाय थादों दा बुंनो थाङोबा बिसोरो गोरोन्थि खामानि मावलांदों आं ओंखायनो दिनै बे मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरदों नोंथांमोनहा उल्थां फाल्थां खोथा बुङालासिनो जोंनि गेजेराव सोद्रोमाफोरखौ बिदिनो बोखाव बोसि खालामालासिनो खौसे खामानि मावनोसो जों नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों आरो खावलायहरदों केम्पिंआव ओंखारालासिनो बायदिसिना खोथा बुंबाय थादों बिथांमोना गावसोरसो देरहाहोहरदों होननानै बुंदों बेनि सायाव साया सायगंखौनो नुवाखै जोंथ' गारि लानानै बेरायफादों थांदों जोंनि मानसिफोरखौ बुजायहैनांगौ गैया टाइमखौनो होनो हाया आरो बुंबावदों जे अल आसामाव एक्सबिलिटियानो गैला होननानै बिथांमोना बुंदों अल आसामाव एक्सबिलिटि गैया होननानै बोरै बुंनो हानो आउट अफ बिटिसिनि जिनिखि बर' अट'नमास काउन्सिलनि आन्डाराव जि जिल्लाफ्रा गोलैबाय बिसोरो गोदोनि एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटिखौ बिथांमोनहा रेजिस्ट्रेसन खालामना लाबाय दा बै समाव जोंबो आउट अफ बिटिसियावमोन दा अब्लाबो जोङो बे कमिटियाव सामिल जायाखै आरो उनावहाय खोनाबाय मा हाग्रामा सारनि दैदेननायाव बिथाङा एक्सबिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि दानो नागिरदों आरो दानि जि जों खोनाबाय थानाय मन' सारखौनो बिनि चेयारमेन खालामनो नागिरदोंमोन नाथाय दिनैनि थारिखआव बेबो फुल फ्लेजेड जादोंना जायाखै जों बेखौबो हमनो हाया खिन्थु हाग्रामा सारा मोनसे खोथा बुंदों बावैसोनि गेजेराव जुदि क'अपारेटिभ ससाइटिखौ दानाय जायोब्ला नोंथांमोना बेहाय बाहागो लानांगोन जों बेनि थाखाय रेडि जानानै दं दाबो खिन्थु बै समाव जोङो रावबो कमिटिजों सामिल जाथ'वाखैमोन नोंथांमोननि बे बिएलटि आफादा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव नोंथांमोना खौसेयै सावरायलायदों ना लायाखै जोंनिसिम खुनु मेसेजआनो गैया जोंथ' खोनायाखैनो नुवाखैनो मोनथियानो जोङो माला दाखो माला सिफायखो बिनि प्रमानखौ बिथांमोना होनांगौ थारमाने मोनथियानो जोंनि केडारफ्रा माला दाखो बबे मायथाइयाव दाखो बबे दानाव दाखो दा बेफोरखौ सावरायनायनि बेब'स्था लादों लायाखै जोंथ' खावलायदों फनफोरनि गेजेरजों फनखौनो हमाबा मा खालामगोन जों दा जोंथ' लुगैदों खौसे जोङो थारमाने गैनायाथ' रावहाबो जेबो गैखाया दिनैसिम थारमाने गावनि जिउ खुंनो हानायनि माबा मोनसे स्किम माबा मोनसे जोङो अनसुंथाइ बेफोरखौबो जों दिनैहाय लाबोनानै गावनि जिउखौबो दानो हायाखै जों आसा खालामदों एबार सरकाराव फैबाय जिहेतु हाग्रामा सारखौ खावलायनानै गाव रायजोफोरजों लोगोसे गावबो एसे माबा मोनसे संस्थापन जायो नामा जिउ खुंनायाव जों बेखौ आसादों बेखौ जोङो डाइरेक्टथ' बुंनो हाला ओरैनो खोनानाय मथेथ' बुदि बिथांनि नामखौ लानांगोन खारन बिथाङासो बै समाव जेब्लानोखि शपथ ग्रहण लादोंमोन क'क्राझाराव 6 अक्ट' खालि ना अक्ट'बर 6 अक्ट' खालि बेहाय बुदि बिथाङासो थारमाने बिसोरखौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि होनानै सिनायथि
लाहोदों आरो बेहाय जोंनि आफादगिरिया स्वयं दंफायो प्रेसारा सोंदों बोरै जाखो खोथाया बोरै गोदान जालायखो होनबाय जोंना आफादगिरिया बुंबाय आंथ' मिथिया गमामायैनो मिथिमारा बिथाङा अब्ला नायदो मा प्रमान होनाय जादों सोरखौ थारमाने बिसोरो माबा मोनसे प्रजेक्ट खालामदोंमोन सोरबा हेल्पार जादोंमोन ओंखायनो गोदान कमिटिखौ लादों जोंथ' रावनो दहाय बुंखाबाय आं एसे आगोलाव जों दिनैसिम रावखौ प्रजेक्ट खालामनानै खामानि मावाखै ओमफ्राय सानदों खोमा गोजाम आफादनिफ्रायथ' सोरबाफोर बे प्रजेक्टनि सायाव जोंनिफ्राय कमिटमेन्ट मोननाय नङा बा मदद मोननाय नङा होननानै ओंखायनो आफादखौनो बिसोरो गोदान बिबान होनानै फल्सआव गावनि माबायाव लानो थांनानै नागिरनायखौ जों नुनो मोनदों आरो सिगाङावनो खुलुमबाय आंनि सुंद' बे निउसनि गेजेरजों आं जिथु दा नैबे फोरमायथि बिलाइ होनो नागिरदों नैबे जिथु दानि एलिगेसन जोंखौ खालामबाय थादों दानिसो एसे आवगोलाव जोंना नेहाथारिया बुंलांखाबाय बिनि आरावनो आं जास्ट सुंद'यै बुंबावनो लुगैदों जास्ट दा नोंथांमोनहा सोंदों जे बे गोदान राइटिं पेड खालामनाय आरो गोदानै XBLT कमिटि दानायाव सोरनिबा खैसार दं नामा होननानै नोंथांमोनहा सोंनाय जादों बिनि आं फिननायखौ होनो नागिरदों नंगौ जों थोंजोङै साननो हायो बेनि आराव बुद्धि बिथांखौनो जों होनना बुंगोन मानो होनना बुङोब्ला थांनाय 6 अक्ट'बराव बे 6 अक्ट'बर थारिख खालि 6 अक्ट' ना दानफिनदो बेखौ अक्ट'बरखा दा 6 थारिखआव बिथांमोनहा आंखौनो स्वयं लाफानानै गोदान प्रेसिडेन्ट महरै बुद्धि बिथाङा जोंनि केन्डिडेट प्रेसारनि सिगाङाव जे जोंनि गोदानै गावजों दाजानाय जिथु आफादगिरि दुर्जन मुसाहारि बिथांखौ आरनाय लाहोनानै जोंहा प्रेसारखौ बरायनो होननानै आग बारायदोंमोन लगे लगे प्रेसारा सोंनाय जादों जे बे मानि होननानै ओमफ्राय बुद्धिराम बिथाङा बुंदों मा बे XBLTनि गोदान आफादगिरि होननानै बुंनाय जादों दा बेवहाय आं निजे स्वयं खाथियावनो जिरायना दंफायोमोन लोगो लोगो प्रेसारा आंखौ सोंदों जे नों मिथिगौ ना मिथिया बे खोथाखौ होननानै बेहाय आं लगे लगे बुंनाय जादों मा आंथ' बेखौ जेबो मिथिया सारा दिनै जि मिथिदों आंबो दासो मिथिदों होननानै आं थोंजोङै बुंनाय जादों दा बेवहायनो फोरमान जायोदि दिनै बिनि खैसाराव सोर दं बेखौथ' थोंजोङै हमनानै मोनहरखाबाय बिनि लोगो लोगोनो प्रेसारा माखासे खोथा बुजायहरदों जे नोंथांमोनहा बिदि सोलाय सोल'खौ गोसोखांबाय थानो नाङा रायजो राजाजों गोरोबनानै खामानिखौ मावलांनो गोसो हो बेबायदि मोनसे आदेश होदों दा बिदि बुंनाय लोगो लोगो माने गासिबो जों फासयनानै बे गौरां भेलिनिफ्राय ओंखारबोफिनजोबनाय जादों आं बेखिनिखौ मिथिगौ बे सैथो खोथा बियो आंनि निजे स्वयं दंफायोमोन आरो बिथांमोनहा नैबेबायदि राइटिं पेड बानायदों गोदान राइटिं पेड बेवहाय जेबो बिथांमोनहा सिल महर गैया गावसिनि दङ गोदान सिल बानायदों मा बानायदों आं जास्ट नैबे गाहायाव लिरनाय माखासेखौल' फरायदोंमोन सिलखौ आं नायसननाय जायासै खिन्थु स्वयं आं थानायावनो बिथांमोनहा फैलाव सारनो गथायनो होनना थांनाय जादोंमोन खिन्थु फैलाव सारा बेखौ लाखिनाय जायाखै दा बिनि उनाव सोर बहा सोरनो हैखो सोरजों रायलायहैखो बेखौ आं मिथिला खिन्थु खैसार होनना बुङोब्ला बेनो खैसारा आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय